Hello everyone, good morning. गोजोन फुंबिलिनि हामलायनाय थाबाय बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय आरोबाव मेथाइ लानानै फैबावबाय मेथाइ खननायनि सिगाङावनो सेंग्रा नोंथांमोननिसिम आं रिक्वेस्ट खालामनो सानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो सानो बा आंखौ गाज्रि दामोन मेथाइ खननायखौ जास्ट बे मेथाइसो नङा होनब्ला मेथाइनि मुङा जादों आंनि बिजनेसमेनब्लाबो नाङा ठीक दङ अके अल अफ इउ दायो मेथाइखौ खननो रेडि दे आंनि बिजनेसमेनब्लाबो नाङा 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 बे जास्ट मेथाइसो नङा होनब्ला अके ठीक दङ आरोबाव खनबावनोसै आंनि बिजनेसमेनब्लाबो नाङा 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 आंनो कन्ट्रेक्टरब्लाबो नाङा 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 आंनो बिजनेसमेनब्लाबो नाङा आंनो कन्ट्रेक्टरब्लाबो नाङा आंनो साख्रिआवलाब्लाबो नाङा नोंबायदि सेंग्राखौलाय आंनो नांखाया नोंबायदि सेंग्रायालाय आंखाल गैया आंनो बिजनेसमेनब्लाबो नाङा आंनो कन्ट्रेक्टरब्लाबो नाङा आंनो साख्रिआवलाब्लाबो नाङा सेंग्रा नोंथांमोना थारैनो नांमारा नंदों नामा आंखौ नङा ने मेम'रि कार्ड केमेरा थालायनाय मबाइल सिख्लाफोरनो गोबा बाथ्रा रायज्लायलाबायनाय मेम'रि कार्ड केमेरा थालायनाय मबाइल सिख्लाफोरनो गोबा बाथ्रा रायज्लायलाबायनाय नायोब्ला नुयो नोंखौ हिर' पकेटाव गैया जेबो जिर' आंनो बिजनेसमेनब्लाबो नाङा आंनो कन्ट्रेक्टरब्लाबो नाङा आंनो साख्रिआवलाब्लाबो नाङा जिन्स लंपेन्ट ससमा गाननाय बेरायथिंलाबायनाय सिख्लाफोरनो गोबा बाथ्रा रायज्लायलाबायनाय जिन्स लंपेन्ट ससमा गाननाय बेरायथिंलाबायनाय सिख्लाफोरनो गोबा बाथ्रा रायज्लायलाबायनाय आरोबाव सिगारेट नाथाय गावहानो गैया साइकेल गंसे आंनो बिजनेसमेनब्लाबो नाङा आंनो कन्ट्रेक्टरब्लाबो नाङा आंनो साख्रिआवलाब्लाबो नाङा नोंबायदि सेंग्राखौलाय आंनो नांखाया नोंबायदि सेंग्रायालाय आंखाल गैया आंनो बिजनेसमेनब्लाबो नाङा आंनो कन्ट्रेक्टरब्लाबो नाङा आंनो साख्रिआवलाब्लाबो नाङा Thank you very much गोजोन्थों Friends, if you like this song, please do subscribe, like, share for more videos. Thank you very much. Okay, love you.